डेपुटेशन फाइ कवरेज खालामना बागै जों दिनै TSU सेंट्रल कमिटिनि अंगै ट्राइबल वेलफेयरनि थाने तिप्रासा रों सोलोंनाय रंनि जोंजालना तुयै जों प्राय 6-7टा डिमांडना तुय ओ जागा फाइ माने आसिनि पुइला डिमांड तंग माने नरक साइमानना बिसि ब्रुम ब्रुम न जरा सिनि ST कैटेगरीनि जे स्टूडेंट तंगनाय बरंनि स्टाइपेंड इशू अब बिसि ब्रुम ब्रुम न हयतो जों बिसि ब्रुम ब्रुम न TSU नि अब खाति डेपुटेशन रो इनका ताकले बिसि उबो रेखा फेखबा जों ट्राइबल वेलफेयरनि डाइरेक्टर बे कक सामने यागलाव जे कक रेखा फाइनाय सेप्टेम्बर मासनि 15 तारिखनि बिसिङाव ताबुकसा जराते जे स्टाइपेंड हाबियो खबरक जतनि स्टाइपेंड क्लियर रंनायनि कक रेखा जोंबो बिनि ककनो नाहारै जों नासिंनाय फाइनाय 15 सेप्टेम्बर जरा आबनि यागलाव फाना जति हाबिया हंका जों TSU सेंट्रल कमिटिनि हयते जों कायसा कतर चबा खलायनानै बागै जों आबाहाय प्लेनिंग रक नाहारजा जेहेतु बोसोनो जरा रेखा 15 तारिखनि बिसिङाव सेप्टेम्बर मासनि स्टाइपेंड हाबबायनाय जों जरा नासिंखा बनो बिनि परे गानागिनि माध्यमिक ताइ 12 जरा ST स्टूडेंट कैटेगरी तंनाय 80% मार्क तै जरा पास खलायनाय रकनो दशरथ देव मेमोरियल जे अवार्ड नि मुगै थांनाय हापांग रक जे कायसा मेरिट अवार्ड रै तंग माने प्राय अब मेरिट अवार्ड प्राय रां 10,000 हाइके चुबाचुक खाय तंग माने तिप्रासा रों सोलोंनाय रकनो ओ चुबाचुक किन्तु ताबुक स्टिल ओ 2-3 बছर पुरा मथाकजा जों आबनाते एसा आपिल खायखा जे सिनि ST स्टूडेंट तंगनाय जे दशरथ देव मेमोरियल जे अवार्ड मेरिट अवार्ड ओ अवार्ड नाते एसा दाकी दाकी चालु खायना बागै थार जे सिनि डिमांड तंग माने BEd ताइ नार्सिंग परिनाय जरा BPL कैटेगरी खबजांनाय ST स्टूडेंट रकनि बरंनो जाते फाइनेंशियल वन सपोर्ट टाइम रजागै तंग माने अब जों इदानिं मथाक जागै तंग माने फियाकेबा आबोबा ट्राइबल वेलफेयर नि डाइरेक्टर ककरिखा आबो बरक काहामके नायखंनाय आबो दाक्ति दाक्ति रजांना अंतो आबनि यागुला तंगो नरक साइमानो ADC हापां IIT IIM जे फातार हास्तेनि जे 20टा टप रैंकिंग इंस्टीट्यूट नि अंडर जरा परिना बागै शेप माननाय सिनि तिप्रानि तिप्रासारा बरंनो चुबाचुक खायमाना बागै ADC गवर्नमेंट थांनाय बिसि रग प्राय लाख कायसा रां बरंनो फाइनेंशियल सपोर्ट खायो ओ सिस्टम जाते सिनि स्टेट गवर्नमेंट बो चालु खायतो खनै जों ट्राइबल वेलफेयर नि थ्रुते आबनो कायसा आफिल तनखा आबते कायसा अंखा आबो खूब नांगौ माने तिप्रासा रंनि कायसा फोक म्यूजिक कॉलेज तंगो जों साइमानो दिनि तिप्रा हास्तेगो आबो थांनाय याक्षी बदलनि हापां आबनो स्नामि कलां माने तिप्रासा रंनि श्री सिटीनि कल्चर रंना हामजागै बा डेभलप खायनाय बा फियाकबा ओ जागाव गोबां माबाहाय गेस्ट फैकल्टी दङ बरंना ताबुसा जराति रेगुलार खायजागजोबो तो सिनि TSU नि सेंट्रल कमिटिनि पक्ष থেকে जोर दाबि तंनाय दाक्ति दाक्ति बरंना ओ गेस्ट फैकल्टी रंना रेगुलार खायना आबो तो जरा ताबक तिप्रासा हामक्रायनि मुं सागै इमोशनल कक सानाय बरंनो तिप्रासाना हामक्राय खायनाय होनै जे हापाङाव तंनाय आबनो नरक क्वेश्चन सोंना नांमानि फियाकबा आबनो जों जेहुतो कक सालाय साइमानखा आबंखा ट्राइबल वेलफेयरनि डाइरेक्टरनि जे कक तंग माने बिनि कक अंखा जे अकाउंट रमाने बरक बैंक अकाउंट ओ जगह बरक ओल्ड वर्जन नि अकाउंट रजाखो माने आधार कार्ड आधार नंबर बाय लिंक करे आबहाय अकाउंट रमाने बागैसे आबहाय लेरो होनै ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर साका गानागिनि ताबुक जे कोरोना नि बागै गोबांमा कॉलेज स्कूल बद्ध तंखा आबनि बागै डिले अंखा होनै बो साका सो आबोबां कयनाय जरा रिक्वेस्ट स्टूडेंट रक तंनाय BEd खलाय तंनाय बा स्टाइपेंड मायारा नरा अपग्रेड बा आधार लिंक अंजाक आबहाय अकाउंट रक नरक रदि तारपरबो जति प्रॉब्लम अंखा जों आबनि पर किन्तु आबनि बाय जबा खलायनाय मिस्टर बटाग्रे दरा बांला बाय कैसे ना मिस्टर सागराटे पासलितो हे हाइडे सागदे हाय सागदे पुनंग जा समय साना सागराटे और सिनि निशुनो तुइनो फाय माने सिनि तामहिते TSU सेंट्रल कमिटि नि होयते जों जे डाइरेक्टर बाय कक सालायखा बोसनो आश्वास रिखा सिनि जे नांगौ माने ककरक तंग माने आबनो फुलफिल खायनाय फेकबा जों आबोबो बनो कक रिखा जेहेतु जों स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन TSU जत जरानो तिप्रासा रों सोलोंनाय रंनि हामक्रायनि बाय सामु खाय दङ बेखौ जरानि बिसियाव जति अंगिया हंके जों कतर चबा नखरनाय गा तिनि ओ डेपुटेशन आं ताबुक जों बाय बाक्सा फाइ मानजाखबा सिनि बदलत दङ सिनि TSU सेंट्रल कमिटि नि आचुकफां एबा खबा प्रेसिडेंट कमरेड नेताजी देपरमा यांग जॉइंट सेक्रेटारी बयार देपरमा yang अंकित मुरासिं yang बादल दङ यांग स्टेलिन दङ जों प्राय 6 जननि कायसा बदल ओ जागा फायका डेपुटेशन रिका सो आबाहायनो कयनाय जरा रों सोलोंना नाय तंनाय जों नरंनि बाय जबा खलाय दङ फायनाय जरा रग आबाहाय नरंनि मेजर इशू बा प्रॉब्लम अंखे आबनि बायबो जों खरां दिसानाय जन हामबाय नरक जतन बेलाखेनो जों काबरेज